मौसुमी बर'नि नखराव सौफैदों खुसिनि सान। आसाम सरकारनि खुंनाय आबगारि बिफान आरो हाग्रा बिफाननि मोन्नैबो आनजादाव उथ्रिसार जानो हादों मौसुमी बर'आ। आरो आङो मैया सिलेक्टेड जानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे आङो एग्जामनि थाखाय बहुत प्रिपारेशन फिजिकेलनि थाखायबो बहुत खस्थ' खालामदोंमोन। थांखि आरो नाजानाय थायोब्ला सानसेब्लाबो जाफुंसार जानो हायो, बेनि बिदिन्थिखौ दिन्थिदों थरायना मौसुमी बर'आ। बाक्सा जिल्ला मुसलपुरनि नतुन श्रीरामपुर बाली हाजरी गामिनि बगाधर बर' आरो पुर्णिमा बर'नि अनसुलि फिसाजो मौसुमी बर'आ बावैसो दानफोर सिगां आसाम सरकारजों खुंजानाय आबगारि बिफान आरो हाग्रा बिफाननि ग्रेड 1नि आनजादाव सायख'जानानै गामिजों लोगोसे ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। मोन्नैबो आनजादाव उथ्रिसार जानो हादोंब्लाबो मौसुमी बर'आ हाग्रा बिफाननि ग्रेड 1आव जइन जागोन होनना बाथ्रा फोरमायदों। गिबियावनो सार नोंथांनिसिम जोंहानिसिम फैनानै आंखौ सन्मान होफैनायनि थाखाय सारनिसिम खुलुमनाय थाबाय। लोगोसेनो चेनेलनि गेजेरजों गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा मौसुमी बर'। आङो नतुन श्रीपुर बालाहाज्रि गामिनिफ्राय। नोंगौ आङो मैया रिजाल्ट होनाय फरेस्ट आरो पुलिस डिपार्टमेन्टनि एक्साइज डिपार्टमेन्ट आरो फरेस्टार ग्रेड 1 बेवहाय सिलेक्टेड जानो हादों। आरो आङो मैया सिलेक्टेड जानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे आङो एग्जामनि थाखाय बहुत प्रिपारेशन फिजिकेलनि थाखायबो बहुत खस्थ' खालामदोंमोन। औ, आङो जिटियानो 18 इयार्स जादोंमोन। एसएससि जिडिआव आङो फार्स्ट होदोंमोन इन्टारभिउ। बेनि उनाव आङो 2 मार्कनि थाखाय सिलेक्शन मोनासै। सेकेन्ड आङो एबिइउबि 2022आव सिलेक्शन जालांदों बेवहाय। बाट आङो सिलेक्शन जानानैबो मोनसे सार्टिफिकेटनि थाखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ लानो हायासै। रिजाल्टखौ आंनिखौ हल्ड खालामना दोनदों, आं मोनासै। बेनि उनावहाय आङो बहुत डिप्रेसनाव थांनाय बायदि जादोंमोन। थेवबाबो आङो बे जेननायखौनो आंनि मोनसे स्ट्रं पइन्ट हिसाबै लानानै आङो मोजाङै माने गोख्रों फरायबावगोन बा फिजिकेलनि थाखाय प्रिपारेशन खालामबावगोन बिदि साननानै आं प्रिपारेशन खालामदोंमोन। जानो हागौ थांनाय एबिइउबिआव आङो मोनलांनायमोनब्ला दिनै जा एसे गोजौ थाखोनि पस्टआव सिलेक्ट जाबाय बेवहाय आङो मोननाय नङामोन। दिनै आङो फरेस्टार ग्रेड 1आव जइन जागोन होनना सानदों आरो। आंनि बिमा बिफाया बहुद आंखौ सापर्ट खालामबोदों उन्दैनिफ्रायनो दासिमहालागै। आं दा जाखिनि दावगादों बिनि क्रेडिटआ आंनि बिमा बिफानिसिम थाङो। जोंनि नखरा मिडिल क्लास फेमिलिखौनो बुंनांगोन। बिदिनो फंबाय आरो बिनानाव फरायनाय दङ। बिमा बिफाया जिहेतु जेबो मावा बेनि थाखाय खस्थ' जायोमोन। बेखायनो आङो बिमा बिफानि कन्डिशनखौ नुनानै आरो निजेखौ डेभेलप खालामनो थाखाय गोबां जुजिदोंमोन। थारैनो आङो जाफुंबाय होननानै सानो दाहाय। आं निजे जा एक्सपिरियेन्स मोनबाय आं बेनिफ्राय बुंनो सानो। आंबो खेबसेयावनो मोनाखै, गोबां जुजिनानैसो मोनदों। बेनिखायनो आं बुंनो सानो जेनोब्लाबो गिभ आप खालामनाङा। नों मोजाङै प्रिपारेशन खालामबा, मोजाङै फिजिकेलनि थाखाय मोजाङै जुजियोब्ला सानसेब्लाबो जाफुंगोन, आं बेखौ फोथायो।